दा बर्तमान जिबायदि दा जों सेक्रेटारिनि जों सब लोगो नांनानै जे खेलानि थाखाय जों गेलेगासिनो दङ आरो इनि थाखायनो जे बेलेग हारि मानसिफोरा फैनानै बे 9टा काउन्सिलनिफ्राय 10टा दङ खिन्थु 8टा बाहागो लानानै फैनायाव इसोर सब मानसिफोर फैनानै जे जोंजों मिलाप्रिति जादों आरो जोंजों मिलाप्रिति जायाबा माबोरै सोलिगोन जोंनि मानसिफोर माबोरै बेबहार खालामदों मा खालामाखै इसोर थांनानै इसोर काउन्सिलाव बुंबोला इसोरबो आग्रह जागोन नोंगौ दे जों बेबायदि मोनदोंबा जोंबो थांनाय सेस्था लागोन आरो जोंनि मानसिखौ लेंनानै इसोर सेस्था लागोन बेनि थाखायनो दा जे काउन्सिलनि थाखायनो सब जमा जानानै गेलेनाय थाखायनो बिनि बाथ्राया जे सब मानसिजों काउन्सिल टु काउन्सिल जों मिलाप्रिति थानांगोन जोंनि जिल्लाजों थायाब्ला मिलाप्रिति थायाब्ला दा जोंना काउन्सिलफ्रा कुनु आगुवायनो थांनो हानाय नङा बिनि थाखायनो जोंनि प्रमद बर' सारा दा बिनि थाखाय सब मानसिजों रायज्लायनाय अफिसारजों रायज्लायनाय बा इसोर जे मन्त्रि एमएलएजों रायज्लायनानै कमप्लिट बाथ्राखौ लानानै जों एसि एक्सिडेलखौ दा गेलेनाय आरम्भ खालामगासिनो दङ आरो गेलेगासिनो दङ आरो इनो साननै सानथामनि उनाव 23 तारिखसिम फाइनाल खेला जागोन क'क्राझाराव दा आरो इयो 22 तारिखआव जोंहा सेमिफाइनाल जागोन आरो इनि थाखाय जेसे मानसि दं इयाव नायनायफोर बा जोंनि जितु मुसलपुर बाक्सा एरियानि जेसे मानसिफोरनो फैनानै आं खावलायबाय आरो मोजां नायथोसै नायनानै जेन 23आव क'क्राझार थांनानै जेन नायनो हायो इखौ फाइनालखौ नायनो थाखाय आं खुलुम इयुनाव नोंथांमोना ISL आव हरनायनि माबाफोर थांखि दं नामा इखौनो बुंदों दा जों जे दानिफ्रा जे गेलेयाबा दानिफ्राय सिलेक्सन खालामा दा जाय सायाव जना जों सिलेक्सन खालामगासिनो दं सोर मोजां जागोन सोर मोजां गेलेदो बे मानसिफोरखौ नामखौ जों लागोन लानाय नाम्बारखौ लानानै नामखौ लानानै जेन इसोरखौ सिगां गेलेनाय थाखायनो जों स्टेटआव जों थांनाय लांनायनि सेस्था लागोन आरो स्टेटआव लांबासो स्टेटनिफ्रायसो सेन्ट्रेलाव गेलेनो हागोन बेखौ जों लादो आरो नाथाय बेखौनो माखासे रायजोफोरा सापर्ट होआखै जेनेबा पस्टार बायदिसिना बिसिदों इसो दुरबित्तफोरासो इनो खालामगोन मानसिफोरा मा खालामो जों मिथिगो मोजां खालामनो खामानि मावनायफोरखौ मेगन सायो होनो खोन्थायोनो बिनि थाखाय मेगन सानाय साना थाथोंसै जों गेलेगासिनो दङ आरो मानसि फैनायाव मानसि फैगासिनो दं मानसि जनो जागा गैया माबा गैया दा बेसे मानसि दं इयाव नुदों नुवाखै दा इसोरबो एसे लाजि मोनदों दा जोंसो मानसिफोरखौ बुंबाय जे बिदि जादों होननानै बुंनागासिनो दङ खिन्थु इसोर मानियाखै रावबो मानियाखै सब मानसिफोर फैदो नायदो आरामसे नायना दङ आरो बिराद आनन्द फुर्तियाव दङ बिनि थासारिफोरा माबोरै इसोरबो फैदो सिरि नायना दङ खिन्थु जि मानसिया बदमास जि मानसिया दुरबित्त इसोरथ' उल्टा पाल्टा खालामगोनानो उल्टा पाल्टा खालामनाय बेबायदि मानसि थायो न'आवबो थायो बिदा फंबायनि गेजेरावबो थायो नांलाय खुंलाय खालामनाय बिमाखौनो बुंनाय थायो बेबायदि जोंनि मा बेलेग डिपार्टमेन्टआव बा बेलेग पार्टियावबो बिदि थायो बिदि खालामगासिनो दङ खिन्थु जि मानसिया खालामदो इसोर पानिशमेन्ट मोनदो बेनो दिनैनि बे बादायलायनाया बबे हान्जाजों जादों ना दा बर्तमानथ' त्रिपुरा 1 गल होना दोनदो थारमाने जोङो माबा डिमा हासावखौ दा डिमा हासावबो मोजां गेलेदो इसोरबो गेलेदो खिन्थु त्रिपुराया सिगांनिख्रुइ बहुत मोजां गेलेदो दिनै आं बिराद खुसि खारन सिगां फार्स्ट गेलेनायाव जिबायदि गेलेयोमोन आं एकदम ओइ जे जोंहा नारें बल गेलेनाय बिसोरसो मोन्दोंमोन खिन्थु दिनै खेलाया उत्तेजित जादों मोजां जादों बेनि थाखाय सब अभिनन्दन जानायबाय आं सब मानसिफोरखौ आं प्रनाम जानायबाय बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम